थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय। हाय हेलो लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकफोराव नुबायबो जानो हागौ, सोरबाफोर आथिखाल जुगावथ' जोल्ले गोबाङानो भाइरेल खालामग्रोखायो नङा होमब्ला? ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर नुबायबो जानो हागौ, आरो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन। जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ आंनि बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय मानि थाखाय जागोन बे भिडिअआ, नङा होमब्ला? थ' होमब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरो बारा पेक बुखोबाय थाला, थौदो डिसक्लेमारखौ लागायदेना होनोसै आरो ना। माबालायनो लोगोफोर, माबा थास' बिबार गोदान ओंखारलायदों आरो थास' बिबारनि मुं लानानै भाइरेल गोदान ओंखारलायदों आरो ना। मिसासो ना हसासो हमनो हालाय लांला, रियेल ना फेक पाता गैया आरो ना। स' जायखियानो जादोला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाथाय एसे इन्टारेस्टिं जागोन आरो ना। भिडिअ आं बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना सेरावहाय दसे देखायलांनानै होलांसै। नोंथांमोना नायलांबाय था, नायनानै मोजाङै बुजिनानै लाग्रो, बेनि उनाव आं जा जालांगोन जालांबाय थागोन आरो ना लोगोफोर। थौदो बिदिब्ला। येस, दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय। मास लाखसलै यस, दासो ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। बे फाग्ला बिदिजों थै थाखा फैसालै बेफोरो अरे चाहिए क्या औरत को? बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय। समझ रहे हो? समझ रहे हो? मास लाखसलै थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौथ' नुबायना नङा होमबा? भिडिअखौ नोंथांमोना नायनानै बोरैहाय सानखो बा मा सानखो आं जेबो मोनथिलिया, नाथाय बे भिडिअआ रियेल ना फेक आंबो बांद्राय बारा मोजां मिन्थिया। जास्ट आंबो बे भिडिअखौ फेसबुकावहाय मोनदोंमोन आरोना, फेसबुकनिफ्रायनो आं लानानै नोंथांमोननोहाय शेयार खालामना होदो। गोबां मानसियानो बुंदों बा फोरमायदों बा फेसबुकफोरावबो भाइरेल खालामना होदों बिथांनि बे भिडिअखौ फेक होनानै, सोरबाफोर इडिट खालामनानैसो होदो होननानै बुंदों आरोना। थ' आंबो बांद्राय बारा मोजां मिथिया बे भिडिअआ रियेल ना फेक। नोंथांमोना जुदि मिन्थियोब्ला आंनो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय, नङा होमब्ला लोगोफोर? आं जास्ट बे भिडिअखौ फेसबुकाव मोननानै फेसबुकनिफ्राय लानानै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदो। नोंथांमोननि सेराव आथिखालनि जुगावथ' गोबाङानो फेसबुकफोराव जोलै शेयार खालामना होग्रो, नङा होमबा लोगोफोर? थ' जेखियानो जादोंला लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायबायानो, नायलांबायबो नङा होमबा? जुदि मोजां मोनोब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायना होदो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला आरो नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना। स' थेंक इउ स' माच, बाय बाय, आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।